Hello my friends, आंनि आंगो लोगोफोर आरो आंखौ मोजां मोनग्रा हारिमु अनफावरि नोंथांमोन। आं दिनैबो सानैसो फिल्म डाइरेक्टरजों सावरायगोन। माने बिथांमोननि फिल्मा ओंखारखांबाय, अलरेडि देखायबायबो आरो रायजोफोरनिफ्राय माबायसा फिडबेक मोनदों, बेसेबां पेन्डेल बुक जादों, बिदिनो आं बिथांमोनजों हिसाब लागोन। मानोना बे जोबोद दरखार, गोनांथि। सिनेमाया मोजां जादोंना जायाखै बेखौबो नोंथांमोना मोनथिगोन। मोजां जादोंबा नोंथांमोना बे सिनेमाखौ नायनो थाखाय बानो नाङा। पेन्डेलनि हिसाबखौ हरगोन जेला आं जायगाखौ खिन्थाहरगोन, नोंथांमोना थाग थियारि जानानै था। आरो बे समावनो मोनसे खावलायबावनाय, जाय बिथांमोना दासिमबो आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालामदो दे। लोगोसे जाथि बंस' बयनोबो शेयार खालामनानै होदो। आं मैया प्रबिन बर'जों रायज्लायदोंमोन, सानजारिनि। दिनै बाक्सानि प्रबिन गयारिजों सावरायगोन। हेल'। जोंना बानायसो फिल्म डाइरेक्टर प्रबिन गयारि न। आच्छा आंथ' नोंनि सिनेमाखौ आगोलनो इउटिउबाव होखांबाय। दा खोथाया जाहैबाय मा, दा लाभ लस्काननिबो खोथा थाहैबायथ', आरो लोगोसे रायजोफोरा नायनोबो नेनानै दं, बहा बहा बुक जादों, मा खालाराव, बेफोरखौ जुदि एसे हिसाब मोनो अब्ला नायनो थांगोन आरो रायजोफोरा। ओंखायनो आंनि इउटिउब चेनेलजों बिथांमोनखौ खावलायहरगोन सिनेमाखौ नायनो। आच्छा, बानायनाय सिनेमानि मुङा मामोन जोंना? थैस'-थांस'। थैस'-थांस'। आच्छा, माबाखौ बुंग्रोदो खेबसे, एक्टर एक्ट्रेसा सोर सोरमोनलायो? एक्टर एक्ट्रेसा जोंनिया थाबाय, जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि नेरसोन, ओमफ्राय थाबाय जोंहा अलंबार गयारि, ओमफ्राय एक्ट्रेसा थाबाय फुजा बर', माबानि सनितपुर डिस्ट्रिक्टनि। आरो लकेलफोराथ' दङ मेरला? लकेलाथ' दङ मेरला, फिलिम दं, ओरै नेगेटिभ रलनि दं, ओरै आंबो थाहैबाय। नोंबो थाबाय। स्क्रिप्ट डाइरेक्सनाथ' नोंनिनोखा? आंनिनोखा। ओमफ्राय नै दासिम बेसेबां पेन्डेल जाखो? पेन्डेला ओरै जादों आंनिया, बै माबानि क'क्राझार आवजारगुरिनि नीलेन बसुमतारिया आंनि मार्केटखौ समस्त दायित्व लादों बियो। बे मार्केटखौ लादों आरो समस्त दायित्व लादों बियो। नों गानांला, आं गागोन होननानै बे लादों। लानानै बेहा निजा पेन्डेल दं आरो 3 सिनेमा लादों बियो। जोनोम माबा रादाय, मोनसे माबा रादाय, बेनिफ्राय मोनसेया जाबाय आंनि थैस'-थांस'। बे 3खौ लादों, बे निजा पेन्डेल गायो आरो बिनिया पेन्डेला एखे बिराद स्टेन्डार्डनि, खनसे लागैनो हरथाम गायो, थियेटार सिस्टेम बायदि। ओमफ्राय दाखालि मा खालामबाय, आंनियावथ' माखासे माबाफ्रा बिहरबाय, कमिटिफोराथ' आंजों माखासे लिंक दंखायो नालाय गोदोनि, आगोलनि, गायसोरनो नांथारगौ जायोबा आं रिलेन्टआव गाबख'नायसै, आंनो एखे बे 10-15टा पेन्डेल होदो, आंखौ साइडआव एक्सट्रायै हरगोन होननानै। ओमफ्राय बे होबाय आंनो दायित्वखौ। होबा दा नै बे साननैसोआव दुर्गा फुजायाव दङ माखासे पेन्डेल। माने नोंनि आन्दाराव जाहैबाय बुगा, बाखि बिनि आन्दाराव? आं गाबख'ना लाबाय आरो बिनिफ्राय, आंनो बेखिनिखौ माबादो, नङाबा गाज्रि मोनगोन ना, गोजाम पेन्डेलनि बाथ्रा दङ आरो नेक्स्टआवबो खोथा दङ आरो होननानै। नोंनिफ्राय कन्टेक्ट लानाय जाहैबाय आरो बे? नोंनो गथायै बन्द'बस्त मोनसे जाबाय? बेखौ हरसिगोन बे, गाव लाभ लस्कान जायो, गावनि खोथासै। बेबो गाज्रि नङा। बेनि गेजेरजोंनो आं ओरै मोनसे माबा लाबाय आरो, गाबख'ना लाबाय, बेखिनिखौ ओरै गाथारनोसै। ओमफ्राय गाव होनबाय दे होनबा नों ओरै बाक्सानिफ्राय ओरै सानजाहा गादो, खिन्थु चिरां आरो क'क्राझारखौ बे आंनि माबायाव थाबाय होननानै गाव बुंबाय आरो। नै दाथ' फिल्माथ' मेरला ओंखारदो, आरो आं खोनानायाव मोजाङानो प्राय 10-12टासो फिल्मा मोजाङानो जागोन मार्केटआव, खबरा जागोन। दा नोंनि मुंजों गोरोबनाय जे सानजारिनि प्रबिन बर'नि मैथानि फिल्माबो आगर गैयि आर'नाइ, बेबो माने बुरजायानो जादों। जायखिजाया नोङो बेसेबाङाव गादों दा नोंनि दायित्व मोननायखौ, बेसेबां थाखायाव मोनसे पेन्डेलाव? 18,000। 18? खायसे 20आवबो गादो, खायसे 20,000आवबो गादो।
औ हेल' नेट गैला नामा? दङ आं खोनागासिनो। आदसा औ खायसे 20 रोजायावबो गादो। 20 रोजायावबो गादो। खायसे जिदाइन बेहाय आरो जाय जेरै रायज्लायनायनि गेजेरजों। औ दा ओरैनो खैथासो पेन्डेल गानाय जाखो? दाथ' दाखालिसो रिलिज होदों माबा आंनिया बे थैस'-थांस'आ 20 तारिखआव नैबे मासनि 20 तारिख थांनाय 20 तारिख सानबा आगोलाव होदों आरो। दा बिदिनो पेन्डेल बुकिं जाबाय। दा दुर्गा फुजानिफ्राय दं आरो माखासे। दाथ' आनजादबो नालाय एगजामबो दङ। एसे दोनथ'नाय जादों एगजाम थानायनि थाखाय। ओरैनोथ' फिडबेक रायजोनि नायग्राफोरनि रायजोफोराथ' मोजां मोनदों खायसेथ' हार्ड कास्टिं होननानै बुंदों खायसेया नैबे थैस'-थांस' माबाखौ बे माबायाव मोजाङैनो मोनसिगोन आरो दुर्गा फुजायाव गाबोन समफोर मोजां मोनसिगोन बिदिब्ला माने थैनायनि लामायाव गैया आरो बर' फिल्मा एबार माने लाब जानायनि लामायाव दं आरोखि। लामायाव दं बोसोरनै माबाना थाबायना लकडाउनाव एसे माबाना थाबाय सिरि जाबाय एबार रायजोफोराबो एबार सिलाय भारतनिबो सोदोब गैया नालाय गैया नायग्राफोरा एसे गोसो खुसि ओंखारबोगोन न'निफ्राय गिनाय गैला सन्देह जेबो गैया आगोलनियासो गिलुं गिलुं ओरैहाय जायोमोन जायखिजाया मोजां जायोबा मोजां आरो अब्लासो बर'नि हारिमुवा थांना थागोन नङा होमब्ला दा लाब जायाबाथ' आरो प्रडिउसारफोरा बानायनाय नङा ओंखायनो जोङो एसे सानै हयै मोजां खालामनो नाजालांबाय थाबा निस्सय लाब जानायनि लामायाव दं बर' फिल्माबो दङ दाथ' कम्पिटिसननि माबायाव फैबाय लामायाव फैबाय बर' सावथुनाबो मोजां बानायगासिनो लासै लासै देनां एसे लाब जायोबा हिन्दी भइस डाब खालामनानै इउटिउबफोरावबो हगारबा मेरला फैसा फैनायनि लामा दं ओरै सानबाय दं आं जानो हागौ फैगोन खिन्थु फैगोन नायगोन ना दस्रा जाथिफोरा नायगोन साबटाइटेलबो लिरबाय ओमफ्राय भइसबो दाबिं होबाय आरो हिन्दीजोंनो बिदिहाय फैगोन फैनायालाय नायगोन एसेबाबो नायगोन आচ্ছা बिदिनो ओंखारलांबाय थागोन खायदा नङा होमबा खायदा लाब जाथों आरो रायजोफोरा नायथों नायनानै प्रडिउसारफोरनि गोसोखौ एसे सांग्रां खालामथों लोगोसे गोसोखौ मोजां खालामना होथों जेन फिल्म बानायबाय थानो गोसो जायो नङा होमबा दे बिदिब्ला बानायसो रायजोफोरखौ खावलायहरबाय जेन सिनेमाखौ नायो दे लोगोसे नोंनि बे फिल्मनि बेनारखौ दंब्लाथाय आंनो बे वाट्सएपआव हरबानो जाबाय दे जागोन दे नै दानो हरदो दे बे जाबाय प्रबिन गयारि बाक्सा सिमला खाथिनि खासुमारि गामिनि बिथाङा आवगाय गुवाहाटियावनो थायोमोन नै दा गामियाव थाहैबाय बिथाङा एसेबां मेरला थाखा गोनां मानसि नङाब्लाबो बिथाङा फिल्म बानायबाय थायो बिनि थाखाय बिथांखौ अनसायनाया गाहाम रायजोफोर नोंथांमोना फिल्मखौ नायना अनसायब्लानो जाबाय बिदिब्ला जोंनि दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नोसै जय बर' हारिनि जय बर' हारिमुनि